आब'मोन बिबारि आब' मुस्लिम आब' ओजों फै बमा आरो फुलजारि बायना लाबोबाय आङो। बेसेसो थांखो फैसाया? 150 थांदों आब'। दे जेबो नङा दे। फुलजारिया मा रोखोम मोजां नंगौना नङाबा? नंलाया जायो सोरबा दामिकनि एसे दाम लादों फुलजारिया 50 रां लादों। दायो हराव थिगसे लगायगोन आंहा। पेकेटसेल'सो लाबोदों आङो। आं बे पेकेटसेखौबो लगायजोबगोन ना। आं नोंनोबो होआ आब'नो माबा मोनसेल' होगोन आङो। नोंनो होआ आङो, नोङो बमा गावगोन ना। आं लगायखायाबो फुलजारि, आंहा बमा गावगोन। आब'नोबो खिन्थु आङो मोनसेल' होगोन दे। जागोन दे, मोनसेबाबो जायो आंनिया। बेसेबा गिलिरखा। आंगा र' आंबो थिखांफानि। दे होनबा थिखांफै, बेसेबा गिलिरखा। एसेबां गिदिर थालिर बिफांखौ सोरबा हारसिं थिखांनो हायो नामा? दे हमफैदो, माथो हमफैलाबो। र'लै र'। एसे सिगाङाव थांबाव नोङो। र'। जाबायना दा? औ जाबाय दे। बा थालिर बिफांखौ गायनोसै ना मायो? औ गायहैनि र'। दे फै माखारि, थिखांबाय थानो हाया गिलिरथार। थां माखारि लां। बेसेबा हाखु दाखु जागासिनो सानैबो। आंबो दुगैनांसिगोन, ओमफ्राय साथि खालाफोरखौ रेडि खालायना दोननांसिगोन। आरो एसे थोगिबो होगोना जगार खालायना दोननांसिगोन। नङाबा दायो हाखु दाखु जागोन। फोजोंसारखौ खेबसे फन खालायनि र', माबा खालायदों? हेलौ, मा खालायदों? नै थालिर बिफां गायनो थाखाय जगार खालामगासिनो। नंगौ नामा? औ, नोंस्रा थालिर बिफां गायथ'वाखै? नै दानिसो गायनो लांबाय आगैमोना, बेसेबा हाखु दाखु जागासिनो सानैबो। नंगौ नामा? नै आंबो बेसेबा लाहार फाहार खालायगासिनो। दे होमबा दा उनाव फन खालायगोन दे। दे होमबा दा आंबो सम मोननाय नंला, दा हराव खालायसिगोन दे। थारमाने आं एसे थोगिबो होनो नागिरदों, एसे गोबाव जागोन। नंगौ नामा? दे होबानो जाबाय। ओमफ्राय नोंसालाय होगोन ना होआ? होगोन जोंहाबो। सोरथो होगोन नोंस्रा? रैखाथि आगैया ना जोंहा आइ बिखुनजोआ होगोन? आइयानो होगोन आरो, आगैयालाय अबावलै होआ, बियो बादुलिसो। दे होमबा आंबो दुगैहैनोसै र'। दे थां होमबालाय। दे। आयु गोजां सोम सोम मोनलायदो, गोजां बोथोर फैसिगोनानो। दुगैनो बानाय दिन फैसिगोनानो। बेसेबा बाखायो गोजां बोथोराव दुगैनो। गायखाङाखै नोंसोरो? दे गायबाय था, आंबो दुगैहैलांसै। दिनै देन्जार गावखागोन आङो बमाखौ। सोरबाया जुदि आंखौ मायबा मोनसे होनना रायोनो, बमाखौनो लागायना होगोन देलाय र'रा। दिनै दा लामाखांनि थाखाय बमा मोनबाय दे, आमदानि बमा। दा लामाखां ओजों फैलाय। देलै माखारि फै। बमा बायना लाबोबाय? दिनै मार गावखागोनलै आङो। मानसिफोरा मालाय गावगासिनो। नोंहाबो गाव आरो? बाप्रे बाप, दानो गावनो हाया? दा गावबालाय हरावलाय माखौ गावनांगो? ओरैनोबा बमायानो इसेल'थार। नोंखौ इखिनि बमाया थोआ आरो? थोआथ' आरो, मा जागोनखाय बिखिनि बमायालाय? इसा खालामबा दानो गावगासेयावनो गावजोबनो हायो आङो, गावासो। ओमफ्राय माखौथ' नायबाय थाखो? थालिर बिफांफोरा माखारै गायथां। नोंसा नोंमाया गायगोन आरो आंलाय मानो गायलाबायनो? मालाय मानसिफोरा बेसेबा बमा गावगासिनो, आंहासो बेसेबा गावनो लुगैबाहाय। लाबो आग्लायनाय फैसाया, बेसेबांसो आग्लायखो? बेसेबांसो आग्लायदोंबा र' नायनि र'। आनै 200 आग्लायदो। मायो 200ल' आग्लायदो? आं नोंनो 500 थाखा मानि होदोंमोन। बमा बायनायावनो खरसा थांबाय। बोरमा फान्थि रखम मिनिनाय नङा दे। आंनो जल्दि 200 थाखा दिहुनना हरफिन। खरसा थांबायलै आनै, बे बमा माखाखौ बायनायावनो थांबाय आरो। मा बमा बियो? मा नाम?
नाम सामां जेबो मिन्थियालै जिखिजाया जेखौ मोनदों बेखौनो बायना लाबोबाय आरो जाबायलै नोङो आंखौ जाबाय आं मिन्थिया आंनि फैसा दिहुना हरफिन आंनो 200 थाखाखौ हरफिननांगोन नोङो आं जेबो मिन्थिया याय खरसा थांबाय होनदों माबा बुजि मोना ना माइलै ओइ लानोबा लालै दाला मोखां नङाबा बे 200 जोंबो दानो बमा बायना लाबोगोनलै रखरा ये आंनि फैसा आरो नोङो आंखौनो दादागिरि देखायदों आंनि 200 थाखाया दानो हरफिन आं जेबो मिन्थिया हर होनदां याय आसल मथे मा मालै नोङो बेंगि नामायो खरसा थांबाय होनबाबो बुजि मोना ना माइलै आं बेफोरखौ जेबो मिन्थिया हर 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 याय रखरा नों आंखौ रागा फोजेनदोंना र' नोंनियाव बमा गाफ्रुजोबना होनि र' ओइ बे सालि नङाबा साथि लगायना लाबोनाय आयु फाग्लि गथ'आ अबावबा गावना गोमारगोनलै खारदोलै रांखावरि खारदो गिबाय साला दाला मोखाङा बारा खामबाय थादोंथ' साला बुजिबो मोना खिन्थाबाबो साला हेपि दिवाली ओइ हय दासो लगायखांबाय दे हनै मालाय लगायखांबायानो आंहा आरो दासो लगायखांबाय माथो बमाखौनो गावला रावबो मालाय दहायनो बेसेबा गावखांबाय लगायखांबाय औ लगायखांबाय बा मालाय जि साफा नुहुरखादों सोरबा सोरबिथ' लाइटबो लगायलायदों जोंख्लाबलायदों जि साफा नुदों औ बेसेबा समायना नुहुरखादों न औ ओइ नै लुदुमियाबो लाबो लाइट लगायदों ओमफ्राय लाफाथियाबो लाबो लाइट लगायदों औ फुलझारिया लागायला नामा लागायनोसै ओमफ्राय टिल्लुआ मा खालायदों बमा गावनो गारि बियो गावनो नागिरदों बमाखौ दिहुनदोंमोनानो लगायखांबाय साथिखौ औ लगायखांबायथ' आरो नोङो मा बमा गावनाया मा जाखो गावला नामा गावलाया नोंसोरनि साथि लगायनायखौनो नेबाय थादोंमोन आरो गावसोरा साथिखौनो लगायखाङाखैमोन औलै माबा खालायनायावनो गोबाव जालांबाय मालायफोरा दहायनो लगायखांबाय आं बमाफोरा लायदो आरो गावदो माखारि लायनि र' आब' जोंहाबो फुलझारिखौ लगायनोसै दे फुलझारिखौ लायनि होमबा लायनि जि मोजाङै जोंखादों फुलझारिया जि समायना नुखादों औ सोर लाबोना रखम मोनदों आंसो लाबोदों आं रोंगौलै माखौ लाबोनांगौ माखौ लाबोनाङा इस्का जानो माथो मानसिफोरा बमाखौनो गावाखै बारा मालाय दहायनो गावखांसोबायबा नङा माबा थेवब्लाबो एबार एसे खमलै औ एसे खम एबारो आब' फोजोंसार गुमैलोङाहालाय बमा गावदोंना गावाखैनो खबर लायाखै गावदों थिगसै माबा फोजोंसार गुमैनि बिनानावालाय बमा गावनो हागोन ना हायानो ना नोंसोरबायसो गिख'ले नै जालायबायानो गावनो मालाय थिगसे गावखादोंनो नोंसोरसो गिख'लि हेगार दे आं खिन्थु बमा गावनोसै ओइ र' जोंनिथिं गावहरनाङा दे आं गिसैलै बै लामाजा गारहर बाराद्राय गिख'लि दानो गावना होगोन नोंसोरनियावनो गथ' बुजागोन दे बेनो एसे साइड जा गावहरनोसै आं बमाखौ खोमाखौ खाबथिना लानोसैलै आङो गिसियो आला डेन्जार गोसा बेरखागोन खिन्थु खोमानि पर्दा सर्दा जिलांनोबो हानाय आंहा जेबो दाय गैया दे खोमानि पर्दा जिलांबा जि गोसा बेरमारदो बमाया हे खोमाखौनो गावनाय रखम मोनबाय आङो दे नोंसोर सानैया गाबाय था आङो ओंखाम संहैनोसै दे आब' दिनै गोथावै सं दे दे जागोन दे हेपि दिवाली मार हेपि खां दिनै जय दिवाली जय दानिया होनोसै
चक्लेट बमाखौ गावनिसै बिनि उनाव आसि बमाखौ पेकेट हिटि लगायना होगोन आङो रहाय गथ' गावथ'नाङा आंखौ थांनो होग्रो रे दा लामा थांनाय क्या मा खान्थां माबा बमा गावनाय टाइमफोरावसो माबा फैना होयोथाय रहाय दसेल'खौनो थाथ'नो हाया नामा गावथ'नाङा दे र' आंखौ थांनो होथार नोंहालाय अबाव खम ओंखारखो खाना दङलै जोंफोरनिया खाना दिवालीनि बुरै रागना थानायफोरनि खाना नामा दिनै सोर नोम्फा खर' होनना बुं ओइ गावनिसोलै आङो रहाय माबा बान्दर गथ' दसेल'खौनो माबा थाथ'नो हाया नामा थाथ'नो हाया आङो निहाला आङो गावनिसै बेबायदि गिख'लि मानसिफोरखौ सिगिनो बेसेबां मोजां जाखायो रखरा दानिया हख्लायनोसै दिनै दाला मोखांनि थाखाय बेसेबा दामि बमा गावनो मोनसिगोनलाय जाय हो दाला मोखांनि जाय हो दाला मोखाङा थाब हुआ मोनथों नेखि जाय हो खोमानि फर्दाखौनो जिनाय रखम मोनबाय आङो डेन्जार पावारफुलनि बमा खादे खिन्थु जि रखम गोसा बेरखादों इसोर खोमा सोमा रिंजोबना थाबाय रखरा